लोगोसे आंनि आथिं सानाय जादों नालाय ओंखायनो जिसु बर' डाक्टारनावहाय एसे हाबहैनाय जागोन। दा बेनिखायनो जिसु बर'नि जेनाखि फिसा चेम्बार बेखौबो आं नोंसोरनो दिन्थिगोन जाहाथे नोंसोरबो थांनानै नुहैनाय बायदि आरो जायफ्रा सिकित्सा लानो गोसो बिथांजों लाहैनो हागोन आरो। दे होमब्ला जों थांगासिनो थाङो दा दिन्थिगोन जों। गारिया फैबाय नै जोंनिया बङाइयाव थांग्राया गाखोनायसै एबाराव। बङाइगाव मेन हाइर' ओमफ्राय स्वागत हस्पिटालनि खाथियाव जिसु बर' होननायनि माबाया चेम्बारा दा मोनबाय नै ओइलाय साइनबर्डआ स्वागत। ओमफ्राय नैबे मेन हाइरडनि ओरैसो सोनाबजोंहाय थांनांगौ आरो। जायफ्रा स्वागत हस्पिटालाव फैबाय नोंथांमोना मिथिखागोन। दा जोङो जिसु बर'नि माबायाव थांगासिनो दङ चेम्बारावहाय फिसानो फार्मासि। दा बेवहाय बिदिनो आथिं सानाय मानाय गुबुन गुबुन रोखोमनि लाबोयो आरो मानसिफ्रा। दा बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो। नैबे स्वागत हस्पिटाल। बेयो गेट स्वागतनि हाबग्रा। ओमफ्राय नैबेनि एसे ओरै सोनाबजोंहाय थांनांगौ आरोखि बे जिसु बर' होननायनि फार्मासिया। आथिं बायनायनि मानायनि लेंग्रा लुंग्रानिबो अनेक लाबोलायो ओमफ्राय हामोबो आरो रोदा रुदा सिं हिरिफोरनि आरोखि। नै बेनो फैथ'वाखै जिसु बर' बेनो नै जायफ्रा फैयो बेयाव फैनानै नायजाफैनो हागोन आथिं सानाय मानाय माबा माबि जादोंब्ला।